बिसोर जेब्लायबो बेबायदिनो खारो बिसोरखौ मानो गिनानै खारदों बिसोरनिफ्राय बासायनोब्ला बोलो लानानैसो बुलायनांगौ मा नों खोनागोन नामा आंनि बे खर'नि ब्रेना सर्ट जानायनि सिगां नोंसोर बेनिफ्राय ओंखारलां नों नोंनि रागाखौ एसे हमथानो नाजादो मानोना नोंनि बे रागायानो नोंनि जिउआव गोबां गिदिर गिदिर खहा लाबोनो थांगासिनो दङ बै सयबाराव बेलेग बेलेग हिनजाव ना सासेल' हिनजावमोन ना सासेल' आं लाइफआव आं खेबसेल' भुल मावदो आरो बेनो बास फार्स्ट लास्ट बै हिनजावा मा हौवा गैयामोन नामा नङा इनि हौवा गैया मा मानसि बियो हारसामोन हारसानिफ्राय दा ओमफ्राय बेंगलि माबोरैहाय बिदि लोगो मोनखो ओमफ्राय नोङो आं माने बरमायाव लोगो मोननायमोन बरमायाव नों अबाव थायो बर' बिसि गोनांखा जायबा बर' फिसाय बे बर' फिसाया मालायनि बाङालि हिनजावखौ लाना खारबोदोंमोन आरो बेखौ जों हमबाय हमजाखांनायनि उनाव बे फिसाया मा बुंखो बेखौबो खोनासंनो हागोन आरो लोगोसे मोनसे गिथाव बाथाव आरो मुगैथाव जाथाय जादों बे जाथाया आथिखालाव गोबां सावरायजागासिनो दङ बे जाथायानो जाहैबाय उत्तर प्रदेशआव उत्तर प्रदेशनि बिरलियाव सासे दालित हिनजावसाखौ बा दालित सिख्लाखौ गोरिब थाखोनि सिख्लाखौ सानै मुस्लिम सेंग्राफोरजों लोगोसे सासे मुस्लिम सिख्लाया हटेलाव लेंहरनानै बे सिख्लाखौ जिनाहारि खालामदों हानजायारि जिनाहारि खालामदों आरो जिनाहारि खालामनानै भिडिअ लादों आरो जिनाहारि खालामखांनायनि उनाव मोसौ बेदरखौबो जर जबरदस्ति जाहोदों अदेबानि बे जायबा जिनाहारि खालामजाग्रा सिख्ला बियो हिन्दु धोरोमनि सिख्लामोन आरो बेखौ जिनाहारि खालामखांनानै मोसौ बेदरखौबो जाहोदों उनावहाय बे भिडिअखौ देखायनानै बे गोरिब थाखोनि सिख्लानिफ्राय बिसोर मुस्लिमफोरा नोगोद 5 लाख रां दाबि खालामदोंमोन उनावहाय बे हिनजावसाया बा दालित हिनजावसाया सहायनो हायैयाव पुलिसनो केस होखांनायनि उनाव गासैबो जाथाया सोराङाव फैदों आरो दायनिगिरिफोरा पुलिसजों एरेस्ट खालामजादों हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय शएब आरो नाजिम नाथाय मुस्लिम सिख्लानि मुंखौ खर'आव मख'नाय जायाखै बै मुस्लिम सिख्लाजों आरो जेब्ला हानजा जिनाहारि खालामजादों बै सिख्लाजों लोगोमोन बिनि उनाव बे मुस्लिम सिख्लाया बेखौ लेंहरनानै फुस्लायनानै बे जाथायखौ खालामदोंमोन दा बिसोरखौ हमजोब्बाय आरो हमनानै दा बिसोरखौ आयेननि बायदि साजानाय जासिगोन अब्ला दानिया खोनासंदो जायबा जोंनि बर' मानसि बे बर' मानसिया बिसिबो दङ सानै ना सासे गथ' दङ आरो बे गथ' थासेयावबो बियो गुबुन हारिनि हिनजावखौ बाङालि हिनजावखौ लादोंमोन आरो गोबाङानो बुंनो सानदों जानो हागौ बा बुंदोंमोन दाखालिबो नैजि बुंदोंमोन बे बाङालि हिनजाव लानायखौबो हमोबा बोरै जानांगौ होननानै लानांगौसो होनना बुंदोंमोन नाथाय बिहादि जों लानायाव जेबो आपत्ति गैया नाथाय बिहा जि हिनजाव दंखायो आरो बै न'खरनिफ्राय जों कमप्लेन मोनदों बेखायसो जों बेखौ हमदों बेहा हिनजाव गैखायाबा जों बेखौ हमामोन नाथाय बेहा हिनजाव दङ संसार दङ गथ' गथाय दङ बेखायसो जों बेखौ हमदों दबथायनो हायाखैमोन नामा रावबो हायाखैमोन माने गामिनि रायजोफोरा बुंनायाव आं बुजिस्लाबनो हायाखैमोन मानियाखैमोन रावनि खोथाखौ 6 बार जाबाय दा ओमफ्राय गुवाहाटीनि एक्स एनडिबिफोरा माबानानै दा बुजायनानै आं माने बुजिस'नो हाबाय आरो बिदि माने गोरोन्थि मावला आरो बै 6 बाराव बेलेग बेलेग हिनजाव ना सासेल' हिनजावमोन ना सासेल' आं लाइफआव आं खेबसेल' भुल मावदो आरो बेनो बास फार्स्ट लास्ट बै हिनजावा मा हौवा गैयामोन नामा नङा इनि हौवा गैया मा मानसि बियो हारसामोन हारसानिफ्राय दा ओमफ्राय बेंगलि माबोरैहाय बिदि लोगो मोनखो ओमफ्राय नोङो आं माने बरमायाव लोगो मोननायमोन बरमायाव नों अबाव थायो आङो दा गुवाहाटीयावनो थायो बरमायाव बोरै लोगो मोनखो माने बरमायाव माने आं लोगो सासे थांदोंमोन जेथिया माने आं गुवाहाटीयाव माने अफिसनि खामानियाव फैनायाव ओमफ्राय लोगोजों ओरैनो बेरायनो थांनो होननानै बरमायाव थांदोंमोन बेखौ लोगो मोननायनि सिगां ना हिनजाव दंखायोमोन नामा आंहा दङमोन नोंहा साबैसे गथ' दङ आंहा फिसाला सानै ओमफ्राय आरो हिनजावबो दं दङ हिनजावथ' गाराखै नोंखौ ओहो गाराखै हिनजाव गारि सायाव नों माने मावदोंमोन आं बुजिस्लाबनो हायाखैमोन बे समाव आरो इयुनाव मावबावगोन नामा इयुनाव मावला दिनै माबायदि मोनखो नों दा हमजानानै माने लाजिनाय मोनदों आरो माने दुखु मोनदों नों खारखुमा थानाया सानबेसे जाखोमोन आं खारखुमायाखै खारखुमानायबाथ' आंनि जाथि खुरमायाथ' आंखौ लोगो मोनामोन आंथ' डाइरेक्ट गुवाहाटीयाव फैनायाव आं लोगो हमदों आंनि बिबथैखौबो लोगो हमदों आरो आंनि बिदाखौबो लोगो हमदों नोंनि हिनजावा मा नोंखौ फन हरामोन नामा हरोमोन मानो आं हरबायानो थायो आं माने सानाव खननैखौ हरखायो आं नोंसोर रुम लाना दंमोन नामा गुवाहाटीयाव आं रुम लाना दंमोन हिनजावजों ओं दंमोन ओमफ्राय दिनै मा बुजायासै नामा एसेबो एसे बुजायासै जों आदामोनजों बुजादो ओमफ्राय मा उनाव बिदि मावबावगोन नामा मावला जुदि मावोबा मावला दे
मावोबा मोनसे मावोब्ला उनाव मा साजा होयो बेखौनो आं राजि दङ नों खारखुमा थायोबा खारखुमाया दे मानो खारखुमानो ओमफ्राय दा नों न'आव थांगोन ना गुवाहाटियाव थागोन आं न'आव थांगोन दा न'आव थांगोन बिसोर जेब्लायबो बेबायदिनो खारो बिसोरखौ मानो गिनानै खारदों बिसोरनिफ्राय बासायनोब्ला बोलो लानानैसो बुलायनांगौ मा नों खोनागोन नामा आंनि बे खर'नि ब्रेना सर्ट जानायनि सिगां नोंसोर बेनिफ्राय ओंखारलां नों नोंनि रागाखौ एसे हमथानो नाजादो मानोना नोंनि बे रागायानो नोंनि जिउआव गोबां गिदिर गिदिर खहा लाबोनो थांगासिनो दङ बिजय आंबो दिनैसिम रावखौबो मोजां मोनफेराखै दान सोरां हरनि अखाफोर गावदांनो आंनि गोसो अख्रांनि जोंना चन्दना सोरखौबा गोसोनो रोंबाय नामा औ आदा गोसोथोदोंबो गोसोथोदों खनसेनो एबाराव जोङो रां बिनाय गैयालासिनो खामानिखौ मावगोन सोरजों बुजा हरखो मा बुजादों सार आं दाबो मानसि बुथारनायखौ लाइभ नुफेराखैलै लाइभ नायनो आं बिसोरजों थांफानोसै नामा सार मोजां मोननाया माबायदि बेखौ आं फोरोंगोन दिनै मोजां मोननो रोङिखौनो मोजां मोनो फोरोंनानै आंनि बिबोनांखौसो गोदाव सोराव खालामबाय अब्ला बिदि रागा खरा मानसिजों माबोरै संसार जाहैनो बेनो नोंनि रागा जोङा होननाया सोमदोन नोंजों आंजों माब्लाबाबो गोरोबनो हानाय नङा मानोना बे जोनोमाव थामदोन आरो बिबारजों रासियानो मिलाया गोसोखांफ्लांबायसो थायो माबा बिनि अननायखौ बिखायाव जोरसो हाबना थाबाय नामा बाजै गरम बेड निउज मा हरखाब दिल्ली बेड निउज आंनि हाबा जानायाव सोरनिबा जिउ खहा जानायखौ आं लुबैयायो माथो मानसिफोरखौलाय जिबौ फिथिखम बादि एवखाखरफोर बादि बिस गोनां नुथारोलाय सोमदोरा माथो हस्पिटालाव हुस-हुस जायो दिनै सोमदोननि रागायानो आंखौ गोसो सोलायहोबाय बेयो बिबार सोर बिबार मा बिबार गलाप बिबार ना जबा बिबार आंनि जानो गोनां हिनजाव जोंनि हाबा जागोन ना बारा गोबाव गैला